गिबियावनो बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं दायो आंनिनो सोरजिनाय बर' बिमाखौ लानानै सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों। माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अन्नानै निमाहा हो। आं आवरायनो लानाय खन्थाइनि मुङा जादों बर' बिमा। गोदो गोदो दा उन्दुलांदो नों बर' बिमा, फोजाखांदो नों बर' फिसाफोरखौ। हनै सानजाहा जारां साना आबिरनि महर लानानै ओंखारबोबाय। दाउमा दाउसायाबो सिरि मोनखांबाय, दाबोनो सिखारा मानो नों आयै। फोजाखांदो नों बर' फिसाफोरखौ, बुहुमनि गासै सुबुङानो सिरि मोनजोब्बाय आयै। नों हारसिङै दाबोनो सिखारा मानो। सिखारदो नों आयै, बुहुमनि बर' फिसाफोरखौ नों फोजाखांदो। मानो नों एसेबां उन्दुगादुरि, दाबोनो सिखारा मानो नों आयै। सिरि मोनदो नों आयै दाउमा दाउसानि गोदै मेथाइयाव। फोजाहरबाय हनै दाउमा दाउसायाबो नों बिमानि उन्दुहाबनायाव। सिखारदो नों आयै, फोजाखांदो बर' फिसाफोरखौ। एसेनोसै, गोजोन्थों।